Hello guys, welcome to my new video. दिनै जोङो बेरे हान्दिलर हानगोन। न'आवनो बाहा लादों जोंनियाव बेयाव बेखौ हानगोन आरो जों दिनै। ओमफ्राय एवनानै माबोरै जायो नोंथांमोन देखायलांनोसै। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। नै बेबायदि जायो बेरे बाहाया। जों हानबाय आरो बेखौ हानखांबाय। बेरे बाहायाथ' जा गिदिरथार। बेरेनि बिदैया दं बायदि मोनदों आं बुरजाथार। नायनोसै र' बोफायनानै दंना गैया। बेरे हानग्रा बिथांखौ देखायनोसै आं नोंथांमोननो। बेनो बिथाङा डेन्जार फर्मुला दंखायो बेनाव। बेरे हाननायनि खाटारनाक खाट्रा हानखायो आरोखि माने डेन्जार। बिथांनाबो इउटुब चेनेल दङ सिखारि दैमारि। नोंथांमोना थांनानै भिजिट खालामहैदो आरो साबस्क्राइब खालामहैदो बिथांनि चेनेलखौबो। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन। ओइ सिङाव फैबाय खोमा आंनाव। सिङाव माइजादों। दाखालिबो ढिकिया जुलि ओइ बिरबाय। थांबाय। राज हाजेवसो मिनिलायदों। आंखौ नायसनहरना खेबसेनो खेबहरदों। खरसायाव गानफु लादों जिसिया। खरसायाव गानफु लादों जिसिया। You serious? एसे दै गुदुङाव रुदबनांगौ। होमबासो एसे रादें गोरा लावजिद जासिगोन आरो एवनायावबो बिदि रुदबबाथाय गेब्लेया आरो माने। बेखायनो एसे रुदबनांगौ आरो। नै आराम्भ खालामजेनबाय जोङो एसे होबाय। नै थावआव फ्राम एवबाय। होनोसै एबार जानाया मोनबाथाय। दिंग्राय दिंसि नारखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन। जोख्रेब बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन। जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन। जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन। नाथुर गोरान बायदि मोनजालायखायो। जोबोद गोथावखा। एबार बेलेग फर्मुलानि एवबावनोसै। एसे सामब्राम फानलु होनानै एबार एवनोसै आरो बेखौ एसे आलदा रोखोमै एवनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादोल'। बुजाबाय सेंग्राफोर लानानै खासेव जाहोनानै हमख्राब नोंखौ खावना लायगोन। बेजोंबो जाथाब्ला गोखै अजा हमना मैदेर। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइबफोर खालामना होदो आरो शेयारबो खालामना होदो।